फारसेजोंहाय गेमस्रि फारसेजों मानगोनां बिश्वजित दैमारि सार बिनि सायाव आरो लोगोसे दायो फैदों आबसुनिफ्राय गोख्रों सोंखारिनाय नाथाय बाथ्राया मानि थाखाय अमा थावख्रि फेस्टिभेल बेवहाय खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय अमा थावख्रि मानसिफ्राबो बुंनो नाङा लोब लोब फेसबुकआव ओरैबायदि सापर्ट नागिरदोंमोन अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि अर्गानाइजारफोरा थ' बिब्दिनो बिथांमोना रेसपन्सखौ मोनदों नैबे भिडिअनि गेजेरजों कमप्लिटलि नोंथांमोना मिथिनो हागोन मैया दाख्लैनिफ्राय मैया जों नुनो मोन्दोंमोन अमा थावख्रि फेस्टिभेल दा बेखौ लानानै मा बाथ्रा सिखांदों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबोब्ला बुजिनो मोनगोन जायखौ जों सानाखैमोन जेखौ जों एक्सपेक्ट खालामाखैमोन बेबायदि मोनसे जे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल होननाय मैया 29 डिसेम्बर 2024आव खुंनाय जादोंमोन दा बिनि माखासे पिक्चारफोरखौ जों जेबायदि सानहरफेराखैमोन बेबायदि जानायखौ नुनानै खोब दुखुजों जोङो फोरमायनो थाखाय दिनै गथायसे जादों आंजों लोगोसे दङ जिल्ला आफादनि बुंथिगिरि लोगोसे टंला दख'रा डिमाकुसि दख'रा आरो खाग्राबारि दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफोर दङ मैयासो जालांनाय जिथु अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल जों खोनाबाय थादोंमोन खोब बेबायदि फर्मेल इनफरमेसन हिसाबै गैया खुगाजों खुगा खोनादोंमोन आरो जोंबो सानदों जे अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि जे मोनसे असिलाजों बे मिउजिक फेस्टिभेलखौ खुंनो थांदों दा बेवहाय जोंबो खोब गोजोननाय मोन्दोंमोन आरो जों वेलकाम खालामदों गोसोजों गोसो जे जाय माने जिबआ दिनै जोंनि ओनसोलनिफ्राय गोमानो थांगासिनोमोन बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलाजों बे फेस्टिभेल मोनसे खुंदों बेजों लोगोसे जोंनि ओनसोलफोरनि बड'लेण्ड हालामनि उथिखांफुनाय मिउजिशियानफोर मेथाइ खनगिरिफोर बिथांमोनखौ खाबु होनाय जागोन मेथाइ खनहोगोन दा बेफोर गासैबो जोंनि ससाइटि दानायनि मोनफा मोनफा माने खामानि दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरानो जोंनि गायकआनो जा मिउजिशियानानो जा मोजां मोनसे खाबुखौ मोनगोन मोजाङानो जादों बेखौ जों सानदोंमोन खोनानाय लेखायै नाथाय दुखु गोनां बाथ्रायै जों बेखौ मैया मोनाबिलि समावहाय प्राय हरनि समहालागै जोंनिसिम फन कल्स मोनफैदों माखासे माने भिडिअ मेसेजफोर मोनफैदों जाय व्यक्तिफ्रा जोंनि ओनसोलखौ जोंनि बड'लेण्ड हालामखौ मोनसे गोजोन मोनसे थासारि लोगोसे मोनसे सावस्रि गोनां आरो लोगोसे माने खुस्त मोनसे समाज हिसाबै नायनो लुबैयो बेबायदि व्यक्तिफोर माखासे इन्टेलेक्चुवेलफोर बिथांमोना जोंखौ फन खालामदों जोंजों सावरायहरदों मेसेज हरदों जे माने खोब मोजां जायाखैसै बिनि जिखिनि नुथाय जों नुबाय बे बाथ्राफोरखौ एसे फोरमायहरदों दा बेखौ मोननायजों जोंबो दुखु खालामदों जे जिखिनिखौ जों एसे माने इनफर्मेलबाबो एसे खबर लादोंमोन जिखिनि जों मिन्थिनो मोन्दोंमोन जे बेयाव अकल माने अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि मोनसे असिलाजों मिउजिक फेस्टिभेल लादों बेवहाय जाखांफुनाय मेथाइ खनगिरिफोर दामजु दामगिरिफोर बिथांमोनखौ सुबिदा होनाय जागोन बेखिनि बाथ्राखौ बुंनाय लेखा जोंबो खोब माने मोजांबो मोनदोंमोन आरो थिग बेबायदिनो मोजाङै मोजां बारलांथों बेखौ जों नेनानै दङमोन नाथाय मोनथिबाय जे नुबाय जोंनि माखासे इन्टेलेक्चुवेलफ्राबो जोंनो फोरमायबाय बेयावहाय थांग्रा जायफोर व्यक्तिफोर जाया समाजखौ मोजां मोनसे समाजखौ लुबैग्रा व्यक्तिफोरबो थांदोंमोन बैफोर पिक्चारफोरखौ नुहैगोनबो सानाखैमोन दा बैबायदि व्यक्तिफ्रा जोंखौ फोरमायहरदों जे बेयावहाय माने जौ दखानबो सोलिदों जौ लोंनाय बेवहाय जादों बेवहाय जुवा सोलिदों गुबुन गुबुन नों जुवा सोलिदों बेजों लोगोसे नों दाउनि जुवा दाउदैनि जुवा हाबिजाबि जुवाफोर सोलिदों जायफोरखौ जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादा बे जुवा आरो जौखौ खोब माने नांथाब नाजानानै जोंनि ओनसोलफोराव जिबायदि प्रभाब गोलैदों बेखौ बन्द खालामनो थाखाय जों माखासे माने हाबाफारि जों लादों जोंनि जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि माने स्ट्रेंथ बोलो दोङो गासै बोलोजों जोङो नाजादों जोङो बे
जौ जुवानिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि समाजखौ मुक्त खालामनो थाखाय माखासे माने खामानि हाबाफारिफोर जों लादों। दा बेबायदि समाव दिनै माने जोंनि गण्यमान्य व्यक्तिफोर जायफोर बेवहाय इनभल्भ दङ होननानै जों मोन्थिदों। जोंहा मोनसे फोथायनायबो दङमोन बेखायनो जे बेखौ अर्गानाइज खालामदों मारु एन्टारटेनमेन्ट होननाय बिथांमोना अर्गानाइज खालामदों होननानै जों मोन्थिदों। खिन्थु आरो बेजों लोगोसे माखासे जोंनिनो माने खोब जायफोरनि सायाव जों मोनसे बिस्सास लाखिनो हायो गण्यमान्य व्यक्तिफोराबो एसे बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव एसे मददथि होदों होननानै जों मोन्थिदोंमोन। दा बे हिसाबै जोङो खोब माने निश्चिन्त भाबै जों दङमोन। खिन्थु दा बेबायदि समाव जोंनि ओनसोलाव बेबायदि अपेन भाबै जौ लोंनाय जुवा गेलेनाय बेबायदि लाबोनाया बेखौ जों खोब माने कन्डेम खालामदों जिल्ला एबसुनिफ्राय बा जों एबसु फारसेनिफ्राय जों बेखौ मालाबाबो लुबैयाखै आरो हास्थायाखै। दा गतिके जों नुबाय जे बेयाव माने जिखिनि रिपर्ट जों मोन्दों माखासे माने लाइमोनफोर बेयावहाय थांदों जौ लोंदों। जाय लाइमोनफोरखौ जों हदायबो माने बैफोर गाज्रि बेसादनिफ्राय जों होबथानानै फरायनाय दिखाव गावबागाव आथिङाव गसंथानायनि थाखाय बिथांमोननो राहा लामा दिन्थिनायनि जों खामानि मावबाय थादों। बे समाव जुदि जोंनिनो गेजेराव आरोबाव जायफोर जाना बुजा व्यक्तिफ्रानो जुदि बेबायदि खामानिखौ मावनानै होयोब्ला जों खोब माने जोंनि जि मोनसे सुस्थ' समाज दानो थांनायाव मोनसे बाधा बेबायदि मोनसे दिनै नुजायो। दा बे हिसाबै जों क्लियार नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बा दिनै बुंगोन जे बे फेस्टिभेल खुंनो थांनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जि फेस्टिभेल खुंनाय बेयो इसोरनिनो सृष्टि मोनसे अमा थावख्रि जायखौ जों मोन्थियो अमा थावख्रि होननानै। दा बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलायै खुंनाया बे खोब मोजां जादोंमोन। नाथाय बे फेस्टिभेलनि नामाव बे जौ जुवा होनाया बे खोब गनायजाथावना जायाखै। बेखौ जों कन्डेम खालामदों। आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिभेलखौ खुङोब्ला बियो न' डाउट अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलानो जा बा XYZ माबा मोनसे मुं लानानै फेस्टिभेलखौनो खुंनो आवगायबोआ मानो जुदि बे जौ जुवाखौ लाफानानै जुदि बे फेस्टिभेल खुंनो थाङोब्ला बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हदाय बाधा जों होनाय जागोन। आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिभेलखौ बा फैगोन बोसोरफ्राव बे अमा थावख्रि फेस्टिभेलखौनो जुदि देग्लायनि बायदि खुंनो जुदि लायोब्ला समाज बेरेखा माखासे माने एक्टिभिटिफोरखौ लाफानानै जुदि खुंनो लायोब्ला बेवहाय जों बाधा होनाय जागोन आरो बेखौ जों मालाबाबो हास्थायनाय नङा। गार'फारायाव लटारि लाबोदों रायजोफोर जायनो नांगौ डेटआ बारा गैथारला नै 100 रां बे नाम्बारखौ नुखाबाय दा नैबे 22 जानुवारि बावला टिकेटआबो बुहुत खमसै गैला खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयोनो ओंखायनो थाब अर्डार खालामदोसो बर'बो गोरोंखा बिसोरो।